Hello friends, welcome back to my channel. नोंथांमोनखौ बयखौबो आं चेनेलाव फिन खनसेबो बरायबावबाय। ओमफ्राय आङो बिराद गोबाव जाबाय भिडिअ होयैया, कभार भिडिअबो लोगोसे ब्लगबो होनो हाथाराखै आङो। एसे खामानियाव बिजिमोन आरो बेखायनो होनो हायाखैमोन। ओमफ्राय दिनै आङो मोनसे ब्लग लाबोबाय। ओमफ्राय आंखौ होथारिखाय लोगोफोरा सोंहरबाय थादोंमोन मानो भिडिअ होथाराखै, थाब होनांगौ बिदि होननानै, होमबासो साबस्क्राइबारफोरा बारायगोन होननानै। ओमफ्राय आङो होनोनो हायाखैमोन। स' लोगोफोर, थेवबो आं आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायगोन। लोगोसे आंनि चेनेलाव जायफ्रा गोदान, आंनि चेनेलाबो गोदानखा, अननानै नायनायजों लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब आरो लाइक शेयार खालामलांदो। ओमफ्राय दायो आङो मा मावगोन नोंथांमोना नायलांबाय थादो। आरो बिदिबा जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामसै। ओमफ्राय नै दायो आङो मैगं हागासिनो। ओमफ्रायो अमानि थाखाय सादों आं, मानसिनि थाखाय नङा। ओमफ्राय आं केमेरामेन गैयैखाय सिगांथिंसो दोननानै आङो मबाइलखौ दोननानैसो खालामदों। ओमफ्राय नै लोगोफोर, आं बेखिनि भिडिअखौ आं फोस्टाबिंसो खालामनांबाय। साइडआव बिराद दावराव जाबाय थादोंमोन, रानिमोन दंमोन। ओमफ्राय आङो नै जोंना अमा दङना, अमा फिसा गोनां दङ आरो। ओमफ्राय बेनि थाखाय आङो बहल मैगं ओमफ्राय मुला बिलाइ बेबायदि रुनो हागासिनो दंमोन आरो। ओमफ्राय आङो दिनै आं सानदों फुंनिफ्रायनो आङो ब्लगखौ स्टार्ट खालामगोन। आं फुंनिफ्रायनो स्टार्ट खालामदों। ओमफ्रायो दायो आङो नै हागासिनो मैगंखौ, हानानैहाय अमानो बेखौ रुनांगौ। ओमफ्राय बेखौ रुखांनानै आब'मोननाव थांनांगौ। आब'मोनहा माबा न' लिरनो नागिरदों, न' लिरनायावहाय हाजिरा लादों। ओमफ्राय बेयावहाय ओंखाम संनो लिंहरदों आंखौ। ओमफ्राय ओंखाम संनो थांनांगौ। ओमफ्राय आङो बे मैगंखौ अमानो रुना दोननानै आब'मोननाव ओंखाम संनो थांगोन। स' लोगोफोर, केमेरामेन रावबो गैया। आङो सिगांनि केमेराजोंसो खालामदों नालाय, आं मबाइलखौ दोननानैसो खालामदों। बेखायनो उल्था नुयोना सिगांनि केमेराखौ, आगदाथिं मावबा आगसिथिंसो नुयो। ओमफ्राय आङो मबाइलखौ बिदि दोननानैसो बानायदों नालाय, नै आंखौ दायो मैगंखौ आगसिथिंसो हानाय बायदि नुलागासिनो आरो। ओमफ्राय स' लोगोफोर, नोंथांमोना नायलांबाय थादो। आङो दायो मैगंखौ बेखौ रुनानै आङो रुना गालांनानै आब'मोननाव ओंखाम संनो थांसिगोन। Bagan paran sini nggak? Aneh yang zargur misalnya. Này dayo zaman ini yang gesem tak, kan dia sebagai atur nale, terus yang hampir berenang. Ompray ada gumilan utang nanggung kam sungna. So guys, anga dayo gumilan utang main pe banen sih. Ompray mikro nanggang sih ada. Video kedua tonton. Nơi dayo sengnya, mana itu Milan utang gas nih, kam sung tak kayak gumilan. Aduh me, pelai. Nolin ganti nih, saya hasil berang, saya baju saya jangan kita senang kita udah siap. Mama anggur sama nusa nih. Olah sih betul. Nengga? Seru nade olah sih betul sama nane. Tapi anda. Milan nomor piba, empat nih nolin ini habdua. Nolin berapa tuh nain tuh? Noketan mana deh tuh milah. Noketan milah kamu nih pasti. Jasmine beli tuh. Ayo mas sering gue tuang nolin kendin, nengga ngamalai Jasmine sering sering. Jasmine. Milan nolin berapa lah? Saya mau video ini bahas ya, pilih dong nih. Jasmine, jadi apa nih? Jasmine, kunci nahu yang video kalam deh. Jasmine, deh kunci nahu what? Kunci nahu deh Jasmine, deh hai nahu deh, hai deh kalam hai deh. Nude tuh nggak Jasmine habis mau cine, mau segar gue tuh. Nah, daya hasil apa nih saya pedang bay. Cibuli aku udah kasih dong. Entai, aku tengah nengkam sungsai. Ini lagi yang nengkam krisungnya. Mình lại bé này, bia lau dần đó biết được. Mình thấy ăn hạt sinh cái. Mà này video khám này sẽ được rồi. Mình lại tên vào sẽ làm gì cái nào bên. Atur bây giờ bạn phải cameraman berapa bagian này. Bagian yang video khám này sẽ so ang dari zaneo deh kan deh. Nah beda.
जादोंना जायाखै जासमिन जादों ए दे जा ओंखाम जाबाय नाय न' लिरग्राफोरा दे नों देखाय नै जोंहा बाजैया दहाय फैथ'वाखै होनना खोन्थानायनो एलाय जोंना बिबाजैया बेदर जानो बेस्थ' नङालाय मांग्रै लाव दाउ बेदर दे दे जाबाय था गोसो होनानै जाखा आं संनो रोंनाय नङा बायदिसो मोनदोंमोन गोथाव जादों ना जासमिन जास'ना जा खामानि मावनांगोन दा न' लिरबावनांगोन नालाय जाखाना ला So guys, नै आङो दासो दुगैखांबाय फ्रेस जाबाय ओमफ्राय खामानियानो जि मोनालायबाय दिनैयो ओमफ्राय दायो आङो न'आव फैबाय दहाय आब'लानाव ओंखाम संहैदोंमोन ना ओमफ्राय आङो दायो न'आव फैबाय न'आव फैनानै दायो आङो दहाय फुङाव दि आं अमानि आदार बानायदोंमोन आदार होदोंमोन बहल मैगं ओमफ्रायो मामोनथाय मुला बिलाइ ओमफ्राय लोगोफोर आङो दहाय अमानो जे मैगं रुदोंमोन ना बहल मैगं ओमफ्राय मुला बिलाइ बेबायदि रुदोंमोन ओमफ्राय दायो आं थास रुबावदों अमानो ओमफ्रायो बिराद जायो फिसा गोनां अमाना बिराद नांगौ जायो इसोरनो ओमफ्राय आङो दायो थास रुगासिनो मोनाबाय आं दासो न' मोनफैदों ओमफ्राय दासो दुगैखांदों आं ओमफ्राय नै लोगोफोर दायो थास रुगासिनो आरो ओंखामबो संनांगौ ओंखामबो सङाखै दायो आङो संबाय थानोसै स' लोगोफोर थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नेक्स्ट भिडिअआवहाय थाबैनो लोगो मोनसिगोन ओमफ्राय आङो ओंखाम संहैनोसै भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै बाय बाय